दिनै गबसासुबा भिसिडिसि हिसाबै दिनै बड'लेण्ड माबा सिएम कापआ दिनै जागायदों। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जों दिनै जागायबाय आरो बेयाव मोनथाम दोलोआ बाहागो लादों। बे मोनथाम दोलोआबो दिनै बाहागो लानानै दा सोलिबाय थादों खेलाया जोंनि भिसिडिसिआव। जाहाथे जोङो बेखौनो जोंनि बिटिआर सरकारखौ साबायखर होनो सानदों आंनिफ्राय। जाहाथे जोंनि उथिबोनाय जोंनि सेंग्राफ्रा जाहाथे बे गेलेनायाव आंनि भिसिडिसिनिफ्राय जाहाथे मोजां गेलेगिरि ओंखारो बा सायख'जायो बेखौनो आंनिफ्राय आं आसा खालामनाय थाबाय। जाहाथे आं आरो बेखौबो साबायखर होनो सानदों जोंनि सिएम प्रमद बर' सारा बे हाबाफारिखौ बा बे प्रग्रामखौ लाखिनायनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होदों। जाहाथे जोंनि इयुननि सेंग्राफ्रा जाहाथे बे गेलेनाय हाबाफारिफोराव बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे बिटिआर सरकारनिफ्राय मोजां गेलेगिरिफ्रा ओंखारनानै जोंनि गोजौ लेभेलसिम मोनहैसनो हायो बेखौनो आं आसा खालामनाय थाबाय। बिटिआरनि सिएम मानगोनां सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आथिखालाव बिटिआर सरकारनि बानजायनायावहाय गिबि खेबनि थाखाय देग्लायनिफ्राय जागायनाय बड'लेण्ड सिएम काप फुटबल बादायलायनाय बेयो बे जुन दाननि 14 जुलाइनि खालारनिफ्राय जानानै जुन दाननि 14 खालारनिफ्राय जागायनानै जुलाइ दाननि 14 खालारसिम मास मोनसेनि थाखाय बे बादायलायनायखौ सरकारनिफ्राय जागायनाय जादों। आरो बे बादायलायनायखौ होनायनि सरकारनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन खौसेथिनि परिबेस दानाय आरो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ गेलेमु बिथिङाव जोङो सरकारनिफ्राय बेबायदि कम्पिटिसन होनायनि गेजेरजों थुलुंगा होनाय, लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि जाय बिथांमोनखौ जों इयुननि न'खरनि जाथिनि ओनसोलनि देशनि भबिसत जिहेतु बिथांमोना जागोन, जाहाथे बिथांमोना जौ जुवा समाज बेरेखा खामानिफोर, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गुबुन गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोराव जाहाथे माने लोब्बा थाया, बेफोरनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गोजानाव दोननायजों लोगोसे फुटबला जिहेतु बुहुमनि मोनसे मुंदांखा गेलेनाय आरो बे फुटबलनि गेजेरजों जोङो मान सन्मान आरजिनो हायो, गावनि जिउ राहाखौ दानो हायो, ओनसोलखौ सिनायथि होनो हायो। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनै गबसासुबा भिसिडिसिनि दैदेननायाव भिसिडिसि लेभेलनि टुर्नामेन्टआ बे हान्टार क्लाबाव जागासिनो दङ। आरो बिनि उनावहा समष्टि लेभेलाव, जिल्ला लेभेलावहाय आरो ओमफ्राय काउन्सिल लेभेलावहाय जागोन। दा बेखायनो जोंनि खैराबारि समष्टिनि दिनै नौता भिसिडिसिआव बे फुटबल कम्पिटिसना भिसिडिसि लेभेलावहा जागासिनो दङ। जों आसा खालामदों प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आथिखालाव दा फारफ्रोमबो बिथिङाव जे अलराउन्ड डेभेलपमेन्टनि जे माने मिशनफोर लानानै खामानि मावगासिनो दङ, बिनिनो गाहाय एजेन्डा हिसाबै गेलेमु बिथिं बा स्पर्ट्स आयदाखौबो बिथाङा खोब गुरुत्व होदों। आरो जोंनि बिटिआर ओनसोल बा बे आसाम हालामाव जों ट्राइबेल बा आसामाव थानाय थागिबि मानसिफ्रा फुटबलखौ नायना मोजां मोनो, गेलेनानै मोजां मोनो। दा बे हिसाबै फुटबलनि गेजेरजों गोबां जोंनि बर' फिसाफ्राबो बे बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो केरियार बानायनायखौ नुदों, साख्रि बाख्रि मोननायाव जोंहा सहज जायो। दा फिजिकेलि फिटनेसा जोंहा फैयो, फरायनायाव जोंहा मोजां जायो, फारफ्रोमबो बिथिङाव जिहेतु मोजाङानो जाखायो। बेखायनो जे फुटबलखौ मोनसे जोङो दिनै मानसि दानायनि, सुबुं सम्पद बानायनायनि मोनसे मिडियाम हिसाबै बे टुर्नामेन्टखौ सरकारनिफ्राय राहा लानानै मावगासिनो दं। आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो ओनसोलखौ मोजाङै जोङो दाफुंनो हागोन आरो जोङो फैबाय थानाय समावहा जोङो गोग्गो लाइमोन समाज जोङो मोननो हागोन। आरो बेनि गेजेरजों जोङो फुटबलनि गेजेरजों जोंनि गोजोन खौसेथि जोंनि गायसननाय, हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि गायसननाय आरो सरकारनि हाबाफारिफोरखौ जोङो गोजोनै जाहाथे रायजो राजानि खाथियाव लांनो हायो, बिनिनो मोनसे बे गुबै हाबाफारि। आसा खालामदों रायजो राजानि जों अनसायनाय मोनदों। फैबाय थानाय समावबो प्रमद बर' दैदेननाय जे सरकारनि हाबाफारि, बेफोराव जों लोब लोब रायजोनि मददखौ जोङो मोनगोन होननानै आसा खालामदों। खैराबारिबासि हिसाबैबो बिथांनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जोङो मदद खालामनायखौ नुबाय थादों आरो जोंबो बिथांनि साफा साफा फल'वार्स बा बिथांनि जोङो सासे माने उनसंगिरि हिसाबै जोंबो जिखिनि हायो जोङो खामानि मावगासिनो दङ। आं बेखिनि बाथ्राखौ दिनैनि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों बयनिसिमबो फोरमायहरबाय। आसा खालामो बयनिफ्रायबो जों मदद आरो हेफाजाबखौ जोङो मोनगोन होनना सानदों। সিএম কাপ 2025 এই 25ত যি আমাৰ খেল বৰ্তমান চলি আছে, ইয়াৰ জৰিয়তে আমাৰ উঠি অহা যুৱক চামৰ
বা যুৱতী চামৰ শাৰীৰিকভাৱে মানসিকভাৱে উৎকৰ্ষ সাধনৰ কাৰণে আমাৰ চৰকাৰে যিটো মানে প্ৰয়াস কৰিছে বা যিটো উদ্যোগ লৈছে, মই তাৰ কাৰণে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰলৈ বহুত বহুত মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আমি আশা ৰাখিছোঁ এই 40টা সমষ্টিত আমাৰ যথেষ্ট সংখ্যক মানে উদীয়মান যুৱক যুৱতীয়ে বৰ্তমান খেলৰ মাধ্যমেৰে নিজৰ শৰীৰৰ চৰ্চা, মানসিকভাৱে নিজকে প্ৰস্তুত কৰাৰ এটা সুবিধা আমাৰ BTR চৰকাৰে প্ৰদান কৰিছে। আৰু আমি দেখিছোঁ যে 40টা সমষ্টিতে যথেষ্ট সংখ্যক মানে উঠি অহা যুৱক যুৱতীয়ে খেলৰ প্ৰতি মানে আকৰ্ষিত হৈছে আৰু আকৰ্ষিত হৈ তেওঁলোকে আগবাঢ়ি আহিছে। মই আশা ৰাখিছোঁ খৈৰাবাৰী ব্লকৰ ফালৰ পৰা আমাৰ 40টা সমষ্টিত আমাৰ চিফ ছাৰে যি এটা আশা আৰু উদ্দেশ্য লৈ এই খেল প্ৰতিযোগিতা পাতিছে, এই খেলৰ মাধ্যমেৰে আমাৰ উঠি অহা যুৱক যুৱতীসকলে ভৱিষ্যতে মানে দেশৰ ভিতৰতে এটা ভাল খেলুৱৈ হৈ আমাৰ BTR অঞ্চললৈ এটা সুনাম কঢ়িয়াই আনিব, তাকে মই আশা কৰিছোঁ। আৰু সকলো ৰাইজলৈ এই খেলত সহায় সহযোগিতা কৰাৰ কাৰণে মই ধন্যবাদ মানে জ্ঞাপন কৰি মোৰ ক'বলগীয়াখিনি মই ইমানতে সমাপ্ত কৰিছোঁ।